थिकादार हौवाफोरा बांसिन फेमास जाना दं बेफोरबायदियाव हिनजाव बायग्रायाव जाय बांसिन फानग्रा हिनजाव गुबुनखौ बरायबाय थाग्रा हिनजावफोरा बिराद गेदेर पाप्पि आरो जेराव मालायनि न'खरखौ एकदम धंस बरबाद खालामनानैसो आरो हेलो एभ्रिवान दिनै नैबे मोनसे गोदान भिडिअआवहाय आंनि भिउवार्स बयखौबो बरनानै लाग्रोबावनाय जाबाय आङो दिनैहाय नोंथांमोननि गेजेरावहाय मोनसे भिडिअ एक्सप्लर खालामनो सानदों बे भिडिअआनो जाहैबाय माखासे सिख्लाफोरनि थाखाय इम्परटेन्ट जागोन दे अननानै आंनि भिडिअखौहाय उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांनो खावलायनाय जाबाय एक्चुअलि दानि जुगनि गथ'फ्रा बा दानि जुगनि सिख्लाफ्रा मानो बिदि जाजोबखो एक्चुअलि बेफोरबायदि जानो नाङा आरोना ओमफ्राय बेफोरबायदि गावनि बर'नि ट्रेडिशनेल ड्रेसखौ नागारनानै नैबेफोरबायदि हंला हंलि ड्रेस गाननानै दायो बिरादथार बिथांमोना बेफोरबायदि लेबेल आरोना लेबेल देखायदों नैबेबायदि बाथ्राखौ नैबे बिनानावा बुंदों अननानै जोंनि बर' सिख्लाफ्रा एसे खोनासं भिडिअखौहाय गोसो होनानै खोनासं उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम नाय आरो भिडिअखौ अब्लानो नोंथांमोनाबो एसे फल' खालामनो हागोन बा थिकादार हौवाफोरा बांसिन फेमास जाना दं बेफोरबायदियाव हिनजाव बायग्रायाव जाय बांसिन फानग्रा हिनजाव गुबुनखौ बरायबाय थाग्रा हिनजावफोरा बिराद गेदेर पाप्पि आरो जेराव मालायनि न'खरखौ एकदम धंस बरबाद खालामनानैसो आरो जायफोरा देहा फार्टिं मार लागजारि मार माने बिराद फैसा थाखा गोनां बायदि मालायनि सा गाननाय लागोन सेन्देल लागोन बेग लागोन आइफन लागोन गेदेर गेदेर हटेलाव सेल्फि मारि देखायगोन दा न'खराव मा दङ गोबाय गिजियाव थानानै दिन थांग्रासो न'खराव थांनानै नायबा संख्रि आरौनिनो सानफ्रामबो नांलाय खमलाय जानाय बिमा बिफाया खाफाल हमबाय बायनाय बिमा बिफाया मा बुङो खेथि मावनानै बेलेगाव कामला मावथिं जौ संना फानथिंबायनानै जेने तेने जानानै थाग्रा इसोर सानसे समाव लरहायो किसमिस जायो बारफुनाय बिबाराबो सानसे समाव लरहायलाङो थिग बेफोरबायदिनो जेब्ला नों राफुनाय देरफुनाय देहा सोलेर टाइट फिटिं थाफुनाय अब्ला नों बोराय हौवाफोरनो थिकादार हौवाफोरा बांसिन फेमास जाना दं बेफोरबायदियाव हिनजाव बायग्रायाव जायफोरनो नों देहा फालांगि खालामो नोंखौबो सानसे सानना नाय जाय हौवाया नोंसोरबायदि हिनजावखौ बायथिंबाय थायो फैसा थाखा गारसोम नाथाय नोंसोरबायदि हिनजावा वान टाइमनि थाखायसो भेलुलेस जेराव हौवा माहारिया नोंसोरबायदि देहा फालांगिखौ मैल' होआ गोसो जाबानो फुटबल बायदि गेलेनो हागौ बै सासेनो जोना हरलाय ग्रुपआव नोंखौ रानहै बिसोरो बया खामानि गाज्रि खामानिखौ मावनो हागौ हिनजाव मानसियारि फुटबल नङा बेखौ साननानै ला जेराव नोंसोर बायदिया हौवा माहारिजों फुटबल गेलेजानाय बायदि गेलेजागासिनो दं देहा सोलेरखौ जेबो भेलु होआलासिनो नोंसोरनि बैनो सानसे जोहै हरो जेराव हटेल लाबथिंनानै थाबथिंबाय दं नोंसोर बायदि मानसिजों खोनासंनानै ला जेब्ला आंगुरा किसमिस जागोन अब्ला बुजिनाय फैगोन नोंसोराबो सानसे फेमिलि जागोन अब्ला बुजिनाय फैगोन नोंसोरबायदि मानसिया दा मा देहा सोलेर देखाय मोनसे डेम' देखायनानै माने कास्टमारखौ बारायहोनो गोसो जायो जेराव नोंसोरखौ लुप जागोन बयबो मेगननि नोजोरा नोंसोरनियाव थांगोन बेफोरबायदि साननानै गाननाय जोमनायखौ माने देहा सोलेर फांथेनो रोंला बेफोरबायदि सिस्टेम जाबाय आरो नोंगौ गाननो हायो माने बर'नि ट्रेडिशनेलनि अनगा जायफोरा गोजानाव खामानि दामानि मोनो फरायो बा बायदिसिना खामानियाव एक्टिभ जायो बेफोरबायदि मानसिया गावनि माने बांद्राय गावनि हारिनि गाननाय जोमनायखौ गुबुन जायगायाव श' खालामनो हाया गाननो हायो किन्तु बेफोरबायदि एकदम गानालासिनो थानाय बायदि ड्रेसखौ इसेल' खोबथेनाय होननाय बेसादा हिउमेनिटियाव गोग्लैया आरो जेराव गाव माने बोरसियाव खानस्रि थुनानै ना बोननाय रखम जायो आरो बेफोरबायदिया माने नाय आंखौ नाय आंहा बेफोरबायदि दं आंनाव आं नोंसोरखौ इमप्रेस खालामनो हायो बेफोरबायदि माने श' खालामनाय जायो आरो बेफोरबायदि श' खालामनानै मा जानो नोंनि देहाया सानसेनि गोजोननाय मोनगोन सेकेन्डनि गोजोननाय मोनगोन किन्तु मालाय बैफोरबायदि जायफोरबायदि हौवाया नोंसोरबायदिखौ बायग्रा बेफोरबायदि हौवायाबो मोनसे फेमिलि थायो आरो जेराव बे गावनि फेमिलिखौ बावगोमालांगोन गावनि गथ' गथायखौ बावगोमालांगोन गावनि न' बां बावगोमालांगोन जेराव थार तुपारजों गफबजोबनानै थागोन सानसे समाव हा हु मटर गारिबो फाननो गोनां जानानै फैगोन आरो बेफोरबायदि मानसिया नाथाय ओरैबायदि हौवा हिनजावनि गेजेराव संसार होनायानो गैया जायो आरो जों बे जोनोमाव मोनसेल' जिउ लानानै फैदों दानो दं दानो गैया बेवहाय जोङो मा सानो मानसिनि माने संसारावनो जाखानाय आरो
मा बुङो दैमाया थैयो रेगा गालाङो होननाय बायदि जोंफोरो माने हाबा जाखांनानै माने गथ' गथाय जों गथ' गथायनोबो संसार होलांनो हानाय बायदि जों गथ' गथाय खाङो फेदेरो फोलावो बेफोरबायदि अब्ला बेफोरखौ बावनानै दिनै गेले गेले जौ जुवा बा हिनजाव बायनाय बायदिसिनायाव गफबनानै थायो अब्ला हमना ला हुवा मानसिखौबो बुंबाय आङो बै सिख्लाफोरनि जिउ जिबनखौबो बैफोरबायदि बायग्रा बुजिखानाय मर्द आखल आरो नस्थ' खालामजोबनानै होयो आरो जेराव थार टुपार लायै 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 गुबुन हिनजावखौ लुप जागोबा फैसा थाखा लाक्जारि सिस्टेम देखायगोन हेभि गारि लागोन जेराव जेन जोंहा जेबोआनो आंखाल गैया जेबोआवनो जोंहा एकदम आंखालजों जों गफबनानै थाफेरा नांगौ मानि जों मोनो नांगौ मानि होनो हायो सिस्टेम देखायो खिन्थु बेनि फेमिलियाव जेब्ला थांनानै नायगोन बेनि प्रब्लेम गोरोबनाय गैयि फैसा थाखा आंखालजों गफबनानै थानाय थार टुपारजों गफबनानै थानाय बेफोरबायदि फेमिलिखौ मोनहैगोन आरो गासिबनावबो फैसा थाखा थाजोबा कररपतिया कररनि दाहार थायो लाखपतिया लाखनि दाहार थायो बेफोरबायदि आरो खोनासं हिनजावफोर जाय बायदिया गावबा गावखौ बिस्व सुन्दुरि सानना लानानै अखा नायबानो गावखौ डेम' देखाय ओजों फानहैलाय मालायनि संसाराव मालायनि हुवाखौ लुप खालाम देहा सोलेर फानथिंबाय थायो सानसेनि थाखायल' सेकेन्डनि थाखायल' गोजोननाय बियो सानसेनि थाखायल' जेब्ला आंगुरा किसमिस जागोन देहा सोलेरा रानख्रबलांगोन अब्ला नोंनि बेलायावबो सानसे फैगोन नोंनि हुवायाबो सानसे नोंखौ गोजोननाय मोनि जागोन गुबुन हिनजावजों थांगोन गुबुन हिनजावखौ बायथिंबाय थागोन बेफोरबायदि सभाब चरित्रनियाथ' जोबखाला जायफोरा माने बेफोराव थाबायबायानो थाग्रा जाखासिगोन थिग बिदिनो हुवा बोरायाबो उन्दै गथ' मोनो खिन्थु हिनजाव बुरिया गासिबो मोनजोबा आरो हिनजाव बुरिया उन्दै गथ' गासिबो मोनजोबा 100आव 5% बा 100आव 5% बा 4%आल' खिन्थु हुवा बोराया 100आव 100 उन्दै गथ' मोनो अब्ला नोंनि देहाया जेब्ला किसमिस जागोन नोंसोरबायदि फानग्रा हिनजावाबो सानसे संसार जानो लामा फैगोन दासो बेफोरबायदि सानसे बेफोरबायदि संसाराव फैगोन अब्ला नोंसोरबायदिनि न'खराबो बेफोरबायदि जुदि नोंनि हुवायाबो जुदि बे गुबुनखौ बेफोरबायदि बायहै नोंखौ अरायसम बुग्लुं सुग्लुं खालामबाय थागोन अरायसम नायनो बागोन फैसा थाखा होनाय नङा साइड खालामबाय थागोन अब्ला बुजिनाय मोनगोन आरो बेफोरबायदि जायोब्लाथाय बेखायनो बेफोरबायदि मालायनि संसाराव मालायखौ अर सुना होनाय बायदि जायो आरो फानग्रा हिनजावफोराबो बेफोरबायदि मालायखौ अर सुना होनाय बायदि खालामो बिराद गेदेर पाप आरो बेफोरबायदि मालायनि न'खरखौ थेर बेथेर खालामनाया बांसिन फानग्रा हिनजाव गुबुनखौ बरायबाय थाग्रा हिनजावफोरा बिराद गेदेर पाप्पि आरो जेराव मालायनि न'खरखौ एकदम धंस बरबाद खालामनानैसो आरो गावनि बेलायावबो फैयो आरो मा सान्ति मोननो साननैनि जिबनाव दानो दं दानो गैया जोंनि जिबना मा सान्ति मोननो नों दासो बिराद गोजोनगोन दासो नों फाननानै 2000 3000 फैसा लाना नों दासो एस खालामगोन गाबोन नोंनि फैसाया जिर' जागासेल' जों थाबायाव मा बुङो कल्ड ड्रिंक बा पिज्जा जागासेल' बेफोरबायदि फैसाया बेखायनो मेहनत खालामनो सिखाय जेराव एसे एनै फरायनाय दानि जुगावथ' सब इडुकेटेड टिउसन खालाम गथ'फोरखौ मोजां सोलोंथाइ हो उन्दै गथ'फोरखौ जेराव मोजां गियान लागोन नोंसोरनि फिसाफोराबो मोजां जालांगोन स्कुलफोराव हाबना था फैसा थाखा एसे एनै मोनगोन टिउसन खालाम फैसा थाखा एसे एनै मोनगोन जेब्ला गाव मेहनत खालामनो रोंगोन अब्ला नोंहाबो बुजिनाय फैगोन मेहनतनि फिथाइया मा गथि दोननो नाजागोन गावनि जिबनखौ सेटेल खालामनो नाजागोन जेब्ला बुजिगोन खिन्थु मेहनत गैयालासिनो देहा सोलेरखौ अराय सम फानथिंबाय थागोन गावनि देहाखौ डेम' देखाय सानसेबाबोथ' आंगुरा किसमिस जागोन बे टाइमखौ नेनानै था अब्ला थैनायजों समान पस्तायगोन नोंसोर हिनजावफोर जायफोरा देहा फानथिं मार लाक्जारि माने बिराद फैसा थाखा गोनां बायदि मालायनि सा गाननाय लागोन सेन्देल लागोन बेग लागोन आइफन लागोन गेदेर हटेलाव सेल्फि मारि देखायगोन दा न'खराव मा दङ गोबाय गिजियाव थानानै दिन थांग्रासो न'खराव थांनानै नायबा संख्रि आरौनिनो सानफ्रामबो नांलाय खमलाय जानाय बिमा बिफाया खाफाल हमबाय बायनाय बिमा बिफाया मा बुङो खेथि मावनानै बेलेगाव कामला मावथिं जौ संना फानथिंबायनानै जेने तेने जानानै थाग्रा एसे सानहरनो सोलों मेहनत का फल बहुत मीठा होता है जेराव नों खस्थ' खालामना बिखानि दैखौ दै खालामनानै जेब्ला नों खनसे बिनि फिथाइखौ मोनगोन अब्ला ओरैबायदि पृथिबियाव गोजोननाय मोनगोन आरो बिराद मेहनत खालामनायनि फिथाइया बिराद गोदै लोगोफोर माने गाज्रि खामानिनि अनगा मेहनत खालामनायनि फिथाइया जिउआव थोजासे गोजोननाय होनो हायो आरो गाज्रि खामानि मावनानै खामायनाय फैसाया जिबनाव नोंनो सान हर एक्चुअली बे खोथाया सैथोआनो दा बुंनाय जाय बिनानाव बिथांजो बुंनाय खोथाया 100% सैथो ओमफ्राय गोबाङानो नैफोरबायदि ओंजोबा आरोना ओमफ्राय सासे सानैया दङ नैबेबायदि मालायनि फैसाफोरखौ लानानै लेभेल देखायनाय
ओमफ्रायो बेफोरबायदि आइफन इरि बायदिसिना बायनानै गिदिर गिदिर हटेलावहाय रुम लानानै बेफोरबायदि फट' हगारनानै स्टेटास दोननाय बेफोरबायदि गाज्रि गाज्रि भिडिअ बा बेफोरबायदि फट'फोर दं आरो बेफोरबायदि लायो आरो माखासे सिख्लाफ्रा भिडिअखौहाय नायनानै माबायदि मोनखो लोगोफोर अननानै मोजां मोनदोंब्ला निस्सय नोंथांमोना आंनि कमेन्ट बक्सआवहाय लिरना हरनो दाबावगार एसेनोसै जै बर' हारिनि